मा जादों खोन्थाना ला आइसक्रिम जादों हो आइसक्रिम बेसे लानाय 10 थाखा थ' लोगोफोर माबोरै दं आसा खालामो बयबो मोजाङै दङ दा लोगोफोर जोङो लोखि फुजा खुलुमनो थांदों लोगोफोर नि खाथियावनो जायो लोखि बाजाराव बेयाव माने लोखि फुजा जागासिनो दङ दिनैजों सानथाम जाबाय दाख्लै खुलुमनो मोनाखैमोन बेनिखायनो दिनै खुलुमनो थांनो नागिरदों लोगोफोर थ' लोगोफोर नोंथांमोननो आङो जोंनि फुजाया माबायदि एसेब्लाबो देखायगोन लोगोफोर हानायखिनिखौ आथिं सुनो नागिरदों आथिं मालाय डेन्स खालामगासिनो नै आंजों लोगोआव सोर दंफायो नै बेटि हाय होननाय अबाव थांदों नोङो फुजायाव मानो थांदों ओमफ्राय मन्दिर खुलुमनो मन्दिरसो खुलुमहांदों जोङो हा मा खुलुमनो मा मन्दिर मन्दिर A few moments later. मन्दिर खुलुमनो होननाय Ini damsi ni. Ini dia dam. Kalau anak kau mana? Jawab. Ice cream dan nak ni ice cream. Iki ice cream hari saya waktu pernimba mawi pandra. Kiki or rose ya situ? Orange seminggu. Hah? Orange seminggu. Orange. Kenapa nasi aja?